Mahashivratri pujaयाव थांनो ओंखारबाय आरोना थाङा होनना सानदोंमोन आं उन्दै गोरलै लानानै होमबाबो गोसोआ मानियासै दान्दिसे थांना फैनोसै होननानै ओंखारबाय आं हाखु दाखु हाजिराबो दं हिसाबै थाङा सानदोंमोन आरोना माइरं बोरै एथ' जों बुरजा बुरजा माइरं दोननो जायामोन एबार जादों माइरं गोरलैखाय जादों खोमा जानायखौनो जादों दा हाजिरा लिंहरना लानानै जाल्ला जाबाय आरोना बियानैयाबो मन्दिराव थांखागोन नालाय ओंखाय हासबेन्डखौ लांफाला जों गोजा थांनोसै आरो नङाबा हाजिराखौ लिंहरगोन होननानै लाबाय उसुबिदा जायो हासबेन्डआ दिनै रान्दनि जागोन आरो आं ड्राइभार जानोसै दिनै जा गोबाव जाबायमोन आरो आं ड्राइभ खालामनाया ना ओमफ्राय दिनै खालामनो गोनां जानोसै आरो डक्टरा बादा होदोंमोन दाबो 2 months फुरा जायाखैमोन नालाय अब्लाबो आं स्कुटिजों थांनो सानदोंमोन नाथाय आं स्कुटियावबा एसे खस्थ'सिन जायो नालाय आरो गेदा गेदि जाबा गाबथा गुबथा खालामनो गोनां जायो बेनिखायनो माने स्कुटिखौ लायासै आरो थांसै आरो फुजायाव थांसै जोंहा शिबरात्रि फुजायाव जि गोबाव ओमफ्राय दिनैसो सालायदों आङो जा गोबाव जाबाय आङो गारि ड्राइभ खालामनाया दिनै खालामनांबाय आरो स्कुटिजों फैगोन सानदोंमोन ओमफ्राय स्कुटिखौ दा सालायनो हाथ'वाना जेवारिजों गय जरासे मोनफैबायानो होनजाबाय आरोना हाबनोसै आरो जों दा बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जोंनि सान्तिपुरनि ओरै साहाजों आरोना सान्तिपुर बाजारनि साहाजों कमला मन्दिर होनो आरो बे कमला मन्दिरावनो फैयो आरो जोङो फुजा होनोब्ला शिब मन्दिराव माइक दामदों बेयाव माइक दामनायखाय आंहा रियेल भइसखौ होआसै आरोना साइलेन्ट मदाव दोनबाय आरो कपिराइट फैजानो गिनानै मोनफैबाय पार्किं खालामना ओंखारलांसै आरो बारा गोबावथ' खालामनो हाखाया नालाय गोरलैया बे बिब'आसो बादों ओरैनोबा दा दिगदार खालामबाथाय खालामबाय एकदम हाखु दाखु दिगदार जाथारगोन ना नांगौबाथाय नांगौ बेनिखायनो हाखु दाखु एसे बारा गोबाव खालामा आरो बियानैखौबो एसे लाबाय बेसो बानांबायबा उन्दैखौ बेयाव गावसोरनि बे मन्दिरनि मोनसे कमिटि थायोना बे मन्दिरनि मोनसे कमिटिया माने नैबेयाव जयग' होगोन आरोना गावसोरनि कमिटि दङ बे माने बेयाव एक्सट्रायै जयग' होनो थाखाय रेडि खालामगासिनो आरो बिसोरो आथिं आखाइ सुनानै लानानै दैखराव थांखाबाय जा गोबाव जाबायमोन आं फैयिया बांद्राय मानसि जाया जोंनि बेयाव
नानिखौ थाथ'नो थिनबाय आङो गोरलैया आगर बाथि मोनामनायजों सिङाव हां मोननाय नङा होननानै बाहेरायावनो थानो थिनबाय। बाहेरनिफ्राय बेहा भिडिअ लाहरबाय आरो उन्दै लानायखाय आङो नों फैथ'नांला फाला फाला लानोसै होननानै फाला फाला सावनानै लानोसै होननानै बेखौ बाहेरायावनो थाहोबाय आं। मानो होनबा सिङाव आगर बाथिनि जेवारिनि माने अनेक गन्ध आरो मा होनो गरमबो जायोना, बेनि थाखायनो माने आं हाबनो होआखै आरो उन्दैखौ। आंनि खाथियाव आंनि लोगोनि हासबेन्डआ मालाबासिनो थांनानै खुलुमनानै फैबावबाय, आंहा थालानो गैया। भिडिअ नायबासो नुदों आङो, उनाव भिडिअ नायफिनबासो आयौ माथो होननानै आंनि लोगोनि हासबेन्डआसो होननानै। बिसोर दासो फैगासिनोखा, दाहायसो एसे माबा जागोन, बे गावसिनि जयग' होनाय टाइमावसो एसे मानसिफोरा फैगोन आरोना, दासो रेडि खालामगासिनो नालाय। बिसिनि कमिटि एरिया मोनसे थायोना गावसिनि सान्थिफुरनि, बिसोरो माने बेयाव फुजा होयोथ', बेयाव माने दाहाय गावसिनि फुजा समावसो मानसिया जागोन आरो। आं ओंखारनानै फिसालाखौ लाना दरजानिफ्रायनो एसे माबाबाय, ओमफ्राय 3 बार माने माबाबाय आरो गिदिंबाय मन्दिरखौ। जाबाय फाखोथाम गिदिंखांबाय, दा फिसालानि मुङाव माने सिङावबो हाबहैनो हाला जाहैबाय नालाय, आगर बाथिनि मोदोमनाया बाराखाय बाहेरनिफ्रायनो, बेनि थाखाय एसे बोर बिबाय आरो आं इसोरनिसिम। बेयाव ओमफ्राय गावसिनि फुजानि नामाव मन्दिर नामाव दानबो लाखियो नालाय, आंबो फिसाला गोरलैनि फार्स्ट दा मन्दिराव फैजेननाय हिसाबै माने बेयाव 200 रां आङो माने दान होनाय जाबाय आरो बेयाव। जोंनिनो लोगो गोजा, बिसोर सिनायनाय गोजा। मानो होनबा आंनाव सान्थिफुर एरियायावबाथाय माने नेपालिफोर होनबाथाय माने आंजों सिनायनाय गोजा, ओमफ्राय लोगो गोजा जायो आरोना, जोंनि लकेलानो। नेपालिफोर, सावथालफोर, राजबंसिफोर माने द्लाम आंनि सिनायनाय जाजोबो आरो। मानो होनबा आङो जि जायगायाव डिउटि मावो माने आं माखासेफोरखौ सिनायाब्लाबो माने बिसोर आंखौ सिनायनानै थाजोबनाय जायो आरो। माने बिसोरो बेयाव एसे लेनदेन जायो नालाय, आं जेराव डिउटि मावो बेयाव। ओमफ्राय आं फुजारिजोंबो एसे रायज्लायबाय आरोना। ओमफ्राय नैबेयावबो लोगो सासे माने सिनायनाय सासे सफैलायबाय, सोंबाय आरो ना मास मोनबेसे जाखो होननानै जोंनि गथ'खौ। ओमफ्राय आं मास 2 जादों होनबाय आरो। मास 2 जाथ'वाखै, 2 नांबावगौ होनना बुंबाय। ओमफ्राय गावसिना सानसे नांगौ जाहैदों आरो, जोंनि सानसे देरसिन। गावसिना 16 आंना 17 नालाय, गावसिना हिनजावसा आरो। नानिया सोंदों आरो ना सोर देरसिन होननानै, ओमफ्राय बेहा जोंनि सानसे देरसिन होननानै नानिनो खोन्थादों आरो आङो। भइसफोरखौ लानो हायासै नालाय, माइक दामनायनि कपिराइट फैजानो गिनानै। ओमफ्राय माथो होननो आरोना, लोगो दिनैनि शिबरात्रि फुजानि एसे फिसा भिडिअ लाबोबाय आरो, थांनोसै जोंबो। ओंखारबाय आरोना, थांफिननोसै। लोगोफोरा आंनि भिडिअखौ नुबाय बायदोंब्ला सापर्ट खालाम आरोना। जुदि सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हेल्प खालामदो आरो, जाहाथे आंबो एसे आंनि चेनेलखौ आवगायलांहोनो हायो आरोना। ओमफ्राय हामबायसै आरोना लोगोफोर, आंनि जा भिडिअखौ नायनायनि थाखाय मिनि थेंक्स आरोना।